खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामआ बड' थुनलाइ सभानि उनमोनथाइखौ फालिनानै 74थि बड' साहित्य सभा सान फालिदों। गुवाहाटीनि भरालुमुगाव थानाय पस्ट अफिस बिल्डिंनि 3थि थालायाव अर खामनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा। आसाम राइफल्सनि जवान कनिन्द्र बर'आ मणिपुरनिफ्राय ट्रेन गाखोनायनि उनाव गोमाना दं। दिल्ली ब्लास्ट जानाय जायगानिफ्राय आर्मिजों बाहायजानाय 9 mm कार्ट्रिज बोखांनो हादों। नायबिजिरनाया गोख्रों। आफ्रिकान स्वाइन फेभारनि केसफोरा बांनायनि जाहोनाव आसामआ अमानि फालांगिखौ होबथादों। आसामनि रङियायाव NH-27 आव गोख्रै खारनाय गारिया टु-हुइलारजों सौग्रावनानै फरायसानि जिउ खहा। गाहाय साख्रि मावनायनि बाहागो महरै आसाम सरकारा 4000 गोदान पुलिसनि साख्रि फोसावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामआ बड' थुनलाइ सभानि उनमोनथाइखौ फालिनानै 74थि बड' साहित्य सभा सान फालिदों। 74थि बड' थुनलाइयारि सान, जायखौ बर' थुनलाइ सान मुङैबो मिथिनाय जायो, 14 नबेम्बर खालि आसाम आरो खाथि खालानि हादोरसाफोराव गोबां गाजा-गोमजायै फालिनाय जायो। बे साना बड' साहित्य सभा (BSS) गायसननायखौ दिन्थियो। कक्राझाराव कक्राझार गुदि बड' साहित्य जथुम्मा कारगावआव मोनसे जर'खा हाबाफारि खुंदों। सभानि आफादगिरि सुपेन चन्द्र ब्रह्मआ फिरफिला बिरहोयो। बर' राव आरो थुनलाइ सोमावसारनायाव गावनि जिउखौ बाउसोमनाय मुंख्लंफोरनो मान बाउनाय जायो। बर' रावनि फारसे गोग्गानाय लाबोनो थाखाय फरायसाफोरनि थाखाय बायदि थुनलाइयारि बादायलायनाय खुंनाय जायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि, कक्राझार सोरखारि फरायसालिमा आरो ड सभा ब्रह्म देंखो आरो फाइन आर्टस फरायसालिमाजों लोगोसे गोबां सोलोंथायारि फसंथानफोरा सावरायनाय, हारिमुआरि हाबाफारि आरो गुबुन हाबाफारिफोरजों बे सानखौ फालियो। आसाम, सोनाब बेंगल आरो मेघालयनि गोबां फरायसालि आरो फरायसालिमाफोरजों लोगोसे बड' साहित्य सभानि जिल्ला आरो इउनिट कमिटिफोराबो बे हाबाफारिखौ फालिदों। 1952 मायथाइनि 16 नबेम्बराव बर' थुनलाइयारि जथुम दानायनि गोसोखांथियाव बर' थुनलाइयारि सान। बे जारिमिनारि हाबाफारिया बर' राव, थुनलाइ आरो हारिमुआरि सिनायथिनि जौगानायनि बिथा गायसनदों। नैथि खौराङाव दङ। गुवाहाटीनि भरालुमुगाव थानाय पस्ट अफिस बिल्डिंनि 3थि थालायाव अर खामनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा। 14 नबेम्बर रबिबारखालि मालिगावनि भरालुमुग ओनसोलनि गेट नं 8 नि साखाथियाव थानाय पस्ट अफिसनि बिल्डिंआव गिख्रंथाव अर जोंखाङो, जायनि जाहोनाव खाथि-खाला गोबां उखुन्दै गोसारदों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे अरआ 3थि थालानिफ्राय जागायदों। गिबियाव बेखौ मोब्लिब सर्ट सार्किटनि थाखाय जादों होननानै सानदोंमोन। नाथाय जाथायथिलिनिफ्राय गोदान खौरां मोन्नाय बादिब्ला गंसे न'नि सिङाव ओंखाम संग्रा गेसनि सिलिन्डार बेरफ्रुनायनि उनाव अरआ गाज्रिसिन जालांदों। बे खथायाव जरा-जरानि फिसाजोनि जोनोम सान फालिनाया जागासिनो दंमोन। अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथाइफोरा गोबां अर खोमोरग्रा टेन्डारफोरखौ जाथाय जायगायाव दैथायहरो। अर खोमोरग्रा हानजाया गोख्रै रैखाथि हाबाफारि लायो आरो बिल्डिंनि सिङाव थाबथाना थानाय 2 सुबुंखौ रैखा खालामनो हायो। जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ 47 बोसोर बैसोनि देब चौधुरी आरो 36 बोसोर बैसोनि पम्पी चौधुरी होनना सिनायथिनाय जादों। सानैखौबो गोब्राब हालोदाव मोननाय जादों। बिथांमोनखौ गुदि फाहामथाय होनाय जादोंमोन आरो थाबैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव लांनाय जादोंमोन। नाथाय गासैबो नाजानायनि उनावबो गोब्राबै खामनायनि जाहोनाव सानैबो जिउ गोमायो। बिबानगिरिफोरा अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। नायबिजिरनाया सोलिबाय थानाय लोगो लोगो आरोबाव गुवारै फोरमायनायनि मिजिंथिनाय जादों।
थामथि खौराङाव दङ आसाम राइफल्सनि जवान कनिन्द्र बर'आ मणिपुरनिफ्राय ट्रेन गाखोनायनि उनाव गोमाना दं। आसाम राइफल्सनि सासे मावथि कनिन्द्र बर'आ 15 नबेम्बरनिफ्राय गोमानानै दं, जायनि थाखाय बिथांनि नखरनि थाखाय जोबोद जिंगा सिदों। बिथांमोनहा दायो पुलिसनो मावख'आरि अजद होदों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बर'आ मणिपुरनिफ्राय गावनि न'आव क'क्राझारसिम थांगासिनो दंमोन। बियो डिमापुरनिफ्राय राजधानी एक्सप्रेसआव गाखोदोंमोन। बिथाङा जोबथा खेबनि थाखाय गुवाहाटी सौहैनायनि उनाव गावनि फिसाजोजों रायज्लायदोंमोन। बेनि दान्दिसे उनावनो बिथांनि मबाइल फनखौ बन्द खालामनाय नुनो मोनो, जायनि थाखाय बिथांनि रैखाथिखौ लानानै गोबां जिंगा सिखांनाय सोमजिदों। बर'आ क'क्राझार जिल्लानि बनरगाव खामारपारानि थागिबि। जेब्ला बिथाङा थि समाव न'आव सौहैनो हायाखैमोन, अब्ला नखरनि सुबुंफोरा क'क्राझार पुलिस थानायाव गोमानायनि रिपर्टखौ रेजिस्टार खालामो। पुलिसआ जाथायनि सायाव गिबि नायबिजिरनायखौ जागायदों। बिबानगिरिफोरा दासिमबो बिथांनि जायगाखौ नागिरना मोनाखै आरो नागिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ दिल्ली ब्लास्ट जानाय जायगानिफ्राय आर्मिजों बाहायजानाय 9 mm कारतुज बोखांनो हादों। नायबिजिरनाया गोख्रों। दिल्ली पुलिसआ बे दाननि जागायजेननायाव लालकिलानि साखाथियाव जानाय गारि बेरफ्रुनाय जायगानिफ्राय गंथाम 9 mm कारतुज बोखांनो हादों। खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बे बमा बेरफ्रुनायाव सा 13 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। मावख'आरिफोरा बुंदों दि कारतुजफोरनि गेजेराव गंनै गोथां राउन्डमोन, जेराव मोनसेया लांदां सेलमोन। बे नागिरनाया गोनांथार मानोना 9 mm गुलिफोरखौ सरासनस्रायै पुलिस आरो रैखाथि हान्जाफोरा बाहायो। नाथाय जाथाय जायगायाव जेबो सिलाइ एबा हाथियारनि बाहागोफोर मोननाय जायाखै, जायनि थाखाय कारतुजफोरा जाथाय जानाय जायगायाव माबोरै सौहैयो बेनि सायाव गोदान सोंथि सिखांदों। नायबिजिरगिरिफोरा गोनांथार डिजिटेल फोरमानफोरखौबो बुथुमदों। गं 23 सीसीटीवी क्लिप मोननो हादों, जाय बेरफ्रुनाय सानखालि 10 नबेम्बर खालि गुबै दायनिगिरि डक्टर उमर नबीआ सालायबाय थानाय hyundai i20 गारिनि थांलाय फैलायखौ ट्रेक खालामो। मावख'गिरिफोरा DNA आनजादनि गेजेरजों उमरनि सिनायथिखौ रोखा खालामदों। बेरफ्रुनाय जायगानिफ्राय मोननाय नमुनाफोरा बिनि बिमानिफ्राय बुथुमनाय DNA सेम्पोलजों गोरोबदों। मावख'आरि महरै बिथांखौ गाग्लोबनायजों सरजाबदों। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं मानोना बिबानगिरिफोरा जाथायनि थांखि, बिथांखि आरो बे जाथायाव गोबां सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। बाथि खौराङाव दङ आफ्रिकान स्वाइन फिभारनि केसफोरा बांनायनि जाहोनाव आसामआ अमानि फालांगिखौ होबथादों। हादोरसायाव आफ्रिकान स्वाइन फिभारनि केसफोरा बांनायनि उनाव आसाम सरकारा जिल्लाफोरनि गेजेराव गोथां अमाफोरखौ थांलाय फैलाय खालामनायाव गोख्रैनो होबथादों। मावख'आरिफोरा बुंदों दि बे बेरामा गोख्रैयै गोसारगासिनो दं आरो अमा फिसिनाय सेक्टरनि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद सोमजिहोदों, मानोना ASFनि थैनायनि हारआ 100%। 16 नबेम्बराव फोसावनाय फोसावलायाव जिब-जुनार फिसिनाय आरो भेटेरिनारि बिफानआ बुंदों दि बे बोसोराव गासै जिल्लायाव फ्राय 297 ASF एपिसेन्टारफोरखौ हमनो हादों। मोन 7 जिल्ला धेमाजि, कामरुप, लखिमपुर, शिबसागर, दरं, जरहाट आरो डिब्रुगड़आव गोबां गोहोम गोग्लैदों। अक्ट'बरावनो गं 84 गोदान एपिसेन्टारफोरखौ सिनायथिनाय जादों, जायनि थाखाय सोरखारा गोख्रों होबथानायनि राहा लानो गोनां जादों। 2009 मायथाइनि जुनार बेराम होबथानाय आयेननि सिङाव थानाय गोहोखौ बाहायनानै सोरखारा जिल्लाफोरनि गेजेराव अमा बेदरनि थांलाय फैलाय आरो बे मोन 7 जिल्लाफोराव अमा बेदर फान्नायखौबो बन्द खालामदों। थासारिया दिदोम जानायसिम बे होबथानायफोरा सोलिबाय थागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ आसामनि रङियायाव NH-27 आव गोख्रै खारनाय गारिया टु-व्हिलारजों सौग्रावनानै फरायसानि जिउ खहा। आसामनि रङिया ओनसोलनि बालागाव खाथिनि माहारियारि राजालामा 27 आव गंसे गोख्रैथिजों खारबाय थानाय लाक्जारि गारिया बिसोरनि स्कुटिखौ सौग्रावनानै 16 नबेम्बर खालि मौसुमी रेहमान मुंनि सासे लाइमोन फरायसाया जिउ गोमादों। फारसेथिं बिनि बिफाया गोब्राबै जोखोम जादों। सानैबो हजायाव फरायनाय मौसुमीनि बिनानावखौ खौरां लानो रङियानि रेलवे स्टेशनसिम थांगासिनो दंमोन।
ट्रेफिक बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला सिनाय मोनै गारिया स्कुटिखौ लामा बारबाय थानाय समावनो सौग्रावदों। सानैबो सालायगिरिखौ 100 फुटसो बोनानै लांदोंमोन आरो उनाव जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो। मौसुमिनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव दैथायहरनाय जादों। जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारिखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ गाहाय साख्रि मावनायनि बाहागो महरै आसाम सरकारा 4,000 गोदान पुलिसनि साख्रि फोसावदों। रायजोनि साख्रि बांहोनो थाखाय मोनसे गेदेर नाजानायनि बाहागो महरै आसाम सरकारा आसाम पुलिसाव 4,000 गोदान मासि फोसावो। बे हाबाफारिया 2 लाख सरकारि साख्रि सोरजिनो थाखाय आसामनि थांखि गोनां बिथांखिखौ मदद होयो। बे मासिफोरखौ पुलिसनि गुबुन गुबुन दालाइफोराव मोननो हागोन, जाय गुबुन गुबुन रोंगौथि गोनां बिजाथिफोरनो खाबु होगोन। मावख'आरिफोरा गोग्गानाय आरो सन्मानजों सिबिनाय प्रतिबद्ध आरो आब्रुथि गोनां सुबुंखौ नागिरगासिनो दं। बे हाबाफारिया आसामआ पुलिस गोहोखौ गोख्रों खालामनायनि अनगायैबो लाइमोनफोरनि थाखाय ओंथिगोनां खाबुबो होयो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।